हेलौ एभ्रिवान फैफिनलायबाय फिन खेबसे चेनेलाव जायफ्रा मोजां मोनो नैबे भिडिअखौ एसे नायलांदो। थ' बड'लेण्डआव गोलाव दिन जाबाय अखा हानाया ओरैबायदि अखा ना आसाम नाङैनो अखा हागासिनो अखाया माने एबार नागारनो रोंनाय नंला बायदि मोनबाय आं बिराद अखा हादोंना एबारावहाय थ' दिनैनि गोदान ब्लगाव आङो नोंथांमोननो एसे दिन्थिलांनो लादों एसे मोजां आबाद आङो दिन्थिगोन आरोना थ' आंजों लोगोसे नायलांदो एसे थ' नोंथांमोना मिथिनो मोनखादों भिडिअ'आ माबे टपिकनि सायाव जानो थांगासिनो टाइटेल बा थाम्बनेइलावहाय आङो होनानै होखादों ना थ' बिदिब्ला जागायलांदिनि नैबे मा फिथाइ दे मोननानै फुरा माने सिरिबाय नै बोथोरा ओरैबायदि अखा जाबायना थ' नागारनोनो रोङा माने अखायाना एबारावहाय थ' नोंथांमोननो आं एसे दिन्थिलांदिनि मा आबाद बियो थ' नायलांबाय थादो बयबो मिथिनो मोनखायो जानांगौ ना एसे कमेन्ट बक्सआव खिन्थाहरोब्लानो जाबाय आं केमेराखौ फिदिंनानै दिन्थिगोन थ' नायलांबाय थादो आरोना थ' एसे दिन्थिलांदिनि एकदम माने बिबार लागासिनो गोदानै नै बिथिं नै बिराद बरिया बिबार लादों आरोना नै बिबार नैबेयावबो दङ मोनसे नै थ' दंलाजोबो गोबां दङ नै सिङाव मोनसे दंबावो नैबेहायनो बिलाइ सिङाव आरो बिथिंजाय गोजौआवबो दंलाजोबो आरोना बेबायदिनो दा आङो एसे फिथाइखौ दिन्थिनि ओइनै फिथाइया बिराद गिदिरखा आरो थाइसे आङो दिन्थिखाबाय सिरिबाय माने मोननानै नै जा मोदोमखायो आरोना थ' नोंथांमोना मिथिनो मोनखाबाय जानांगौ नै बिफाङा बिराद देरबाय आरो ओरैबायदि देरबाय थ' मा फिथाइ दे एसे कमेन्टसआव खिन्थाहरदो लोगोफोर नोंथांमोना मिथियोब्लाबो आङो सोंहरबाय आरोना थ' एसे कमेन्टसआव खिन्थाहरब्लानो जाबाय फुलिया माने नैबेयाव नै बेबायदि फांसे दङ आरो सिङाव दंबावो आरोना एसे नोंथांमोननो आङो फुलिबो दिन्थिलांनि नायलांबाय थादो नैबेखौथ' जोङो बयबो सिनायनो मोनखायो भेनिला थ' फुलिया नैबेनो आरोना नै आं दानि जिथु फिथाइ दिन्थिबाय फुलिया नैबे बिराद बरिया नैबेथ' आरो खख'वा होननानै मिथिखायो खख'वाखौ बारा दिन्थिबाय थाला आं दङ खख'वायाबो नै एसे दानिया लोगोफोर आङो मोनसे बुस्थु एसे दिन्थिलांदिनि आरोना थ' बयबो मिथिनो मोनखानाय थ' जोङो बिराद ट्रेन्दिंआव थानाय नुनो मोनदों बेनो जाहैबाय जोङो मियाजाकि थाइजौ थ' आंनियावबो एसे माने थाइजौ दंमोन आरोना नाथाय बियो मियाजाखि नङा मियाजाखि बायदि माने गाहायावनो थायो आरोना थ' एसे दिन्थिलांनि थ' मियाजाखियाथ' माने बिराद ट्रेन्दिंआव दङ दा ना थ' एसे दिन्थिलांनि आरोना नायलांदो एकदम माने गाहायावनो थायो नै दंफाङा नैबेनो ओरैजाय माने गाहायावनो नै फिथाइया जा बरिया थायदों आरोना थ' नंनायालाय माने मियाजाकि नङा आरोना मोनसिगोन थ' मियाजाकियाथ' आरो मोजां गायनो हायोब्ला मोनसिगोन आरो नै फिथाइफ्रा बिराद ज्राव दंलाजोबो ओइनै बिथिंबो थाइसे दङ नै थाइजौ नैबे जाबाय भेनिला थ' फुलि आरोना बियो बेबो बिराद बरियाखा नै जा गोजौ जाबाय नैबे गासिबो माने बियो फुरा एखे जोब आरोना थ' बिराद समायना नुखायो नै बरियाखा भेनिलायाबो माने सोलिगासिनो दं दा रायजोफोर गोलाव खालामला भिडिअ'खौ आङो बेसेखिनि भिडिअ'खौनो लानानै फैबाय नोंथांमोन एसे आबाद दिन्थिबाय आरोना एसे कमेन्ट बक्सआव खिन्थाहरदो भिडिअ'खौ माबायदि मोनखो मोजां मोनदोंब्ला एसे लाइक मारिनानै होयोब्लानो जाबाय आरोना थ' गोजोन्थों गोलाव खालामला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय बाय